लोगोफोर जों दिनै गामियाव खारै जिरफैदों मानोना खारैखौनो नागिरबाबो मोनाखै बायनो नागिरबाबो ओंखायनो जोङो गामियाव फैनानै थालिरखौ जिरफैथारबाय दा खनसेनो अखासो हाजानो गिलायलांबाय खनसेनो एसे बुरजा फोराननानै लाखानोसै बिहामजो सानैया दानफैगासिनो दं थेलाजों लाबोगासिनो दङ जों बेहाय जिरगासिनो दङ नै आंनि बिनानाव दं सासे ओरै जोंना दासो गदाय खारै जिरदों खारैखौनो बायनो नागिरबाबो मोनासै ओंखायनो गामियाव होफैबाय जों जिरनाया दे दानखाव ओइ बिहामजोआ लाबोलायबाय होलायबाय थेलाजों दे आबै दे बोख्लाय मा बे ए औ खारै जिरफैदों बायनो नागिरबाबो मोनाहाय खथ' खारै गैयाबाथाय दैलांसे सिन्थाखा आंहा हा दे आयौ आबैयाबो रोंगौ बा मालाय आबैयाबो खारै जिरनो रोंलायथारगौनोहाय नै आबैया खारै जिरदों ओमफ्राय आइया साहा फुदुंनानै लाबोबाय थादों मादै सानै आबै साथामबो खारै जिरबाय थादों ओमफ्राय आइया साहा लाबोबाय थादों साहा बिस्कुट जाबायानोखा जाबाय नै आइया साहा लुबाय आबैमोननो आबैमोना खारै जिरनानै मेंबायना दे बेखिनिखौ जिरनानै जोंबो थांसै मोनानोसै ना बेहाबो ओंखाम संनांगौ जिरिना नोंसोरबो माबा जिरनोनो रोङा माथो रोंगौ दे ओमफ्राय साहायाबो लाल साहासो गाइखेर गैया नालाय आइया लाल साहा फुदुंबाय सिनिनि साहा लोंग्रोबाय बिहामजोआ बेहा बांसिन मेंदों थेलाजों रोगानायखाय ओमफ्राय नै बिहामजोआबो साहा लुनानै नेगासिनो दङ नाहर लोगोफोर बेहाबो बांसिन मेंदों बिसोर सानैजों बिजावजालि सानैजों दंफां दानस'नानै थेलाजोंनो रोगादों नालाय बिस्रा बांसिन मेंदों जोंहा जनानै जिरबायल' थादों नालाय जोंहा जनानै जिरबायल' थानायखाय बारा मेङाखै आरो दा साहा लोंनानै थांसै दे नै आबैया साहा लोंबाय आइयाबो साहा लोंथ'वाखै आरो साहा लोंबाय आबैयाबो मादैयाबो लोंगोन आंनि दिनैनि थालिर जिरनाय भिडिअ'आ बेखिनियानोमोन मोजां मोनोबा शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होदो थेंक इउ